रायजो राजा नोंथांमोन नै बावखुंग्रि समस्तियावहाय इउपिपिएल दोलोखौ प्रमद बर' सारखौ जेबो मावाखै होननाया बावखुंग्रि समस्तियावहाय एमसिएलए आरो एमएलएनि थाखाय बेसेबां मोजां क्वार्टार थामहिनबा मोजां माने गिदिर क्वार्टार बानायना होदों। आरो खोनानो मोन्दों लांखाया दायो माबा सोरनोबासो हगारजोबसैनो। आरो बेसे मोजां माबाफ्रा आरोखि नायनोनो सिनारिफ्रा जोंनि बर'नि आखिनाय गुबुन गुबुन जाथिनिबो आखिनाय माने बिराद माने समायना नुखादों आरोखि ना। बेनो जाहैबाय बेसेबांबा गिदिर एमसिएलए एमएलएनि थाखाय गेस्ट हाउस आरो बाहाय गिदिर गिदिर आलासि फैयोब्ला नोङो थाफैनो थाखाय बेसेबां मोजां सुबिदा बानायना होदों नैबे बावखुंग्रि समस्तियावहाय। आरो बेखौनो बुङो प्रमद बर'आ जेबो मावाखैनो एसे मोजां बानायना होदोंनो नाय ओरैबायदि गिदिर माबाखा आरोखि ना बिराद समायनाखा आरोखि बिल्डिंआ नुबाय बिराद बरियाखा। सिङाव हाबनानै नुबाय आरो एमसिएलए एमएलएनि गेस्ट हाउसआ देखायनो नागिरदां बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि सापर्टारफोरनो जेबो मावाखै होनबाय थादों बिथांमोनहा। बावहाय जे बावखुंग्रियाव जे बिसिबांबा गिदिर गेस्ट हाउस बानायदों बेखौ सोर बानायखो? बिपिएफसो बानायदों नामा बेखौलाय? बिथांमोनहा जेबो मावाखै मायाखै 5 बोसोराव जेबो खालामलाङाखै होनना बुंदों। 28टा देरहानानैबाबो बिजेपिजों एलायन्स लानानै सरकार दादों। दा हनै सोरबा सोरबा माने अरुनदय मोनदों, सोरबा सोरबा मोनाखै, सोरबा सोरबा लेखाखौ लांदों आरो बिसिनानै गारैदों जाहैदों। बेखौ नुवाखै? बागुरुम्बानि मोसानाय बिराद मोजां आखिनाय समायना आरोखि ना बिराद मोजां। जोंनि बावखुंग्रियावबो बानायना होदों बिथाङा। जि जायगायाव नोङो दनेश्वरा 15 बोसोर पावाराव थानानैबाबो देरहानानैबाबो 17 बोसोर देरहानानैबाबो बिथांमोनहा नैबेहाय मोनसेबो मोजां माबा बानायना लानो हायाखै, गेस्ट हाउस बानायनानै होफैनो हायाखै एमसिएलए एमएलएफोरनि थाखाय। नाथाय दा प्रमद बर'आ 5 बोसोर सरकार सालायनायावनो 12टाल' देरहानानैबाबो बिथाङा एलायन्सआवबाबो बेसेबां माने डेभेलप खामानि मावदों बेहायनो हमनो हायो। 5 बोसोराव बिथांमोना गिदों, 5 बोसोराव बिथांमोना गिनानै दा उल्था सिदा बखिगासिनो दङ। एसे मोजां मावदों। थाफैदो दानिया इउपिपिएल दोलोनि लुनाय नैबे गेस्ट हाउसआव थाफैदो दानिया। दा जा गैया थाफैदो नोंसोर दानिया।